নমস্কাৰ বিপিএফক ভোট দিয়ক নাঙলৰ চিনত মই অনুৰোধ কৰিছো प्रमोद बर'आबो सासे गुन्दा गारिसो बियो मोनथिबाय बे गुन्दा नारिसो बियो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा प्रमोद बर'आ सासे गुन्दा रानि बे बाथ्राखौ दिनै जोंनि बर' बिमा माखासेफ्रा बुंदों अब्ला रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांबानो जाबाय रायजोफोर नोंथांमोना नुलांनो मोनगोन दिनै प्रमोद बर'आ सासे गुन्दा रानि लोगोसे बिस्वजित दैमारि साराबो दिनै UPPL नि हेंथायै मा बाथ्रा बुंदों आरो BPF नि जानानै मा बाथ्रा बुंखो जोंहा मानव गेदेर आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारा बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नोंथांमोना फुल आपडेट नुलांनो मोनगोन अब्ला रायजोफोर दिनै जोंनि बर' बिमा माखासेफ्रा दिनै प्रमोद बर' सारनि गभर्नमेन्टखौ नाङा जोंनो आरो जे आदानि कम्पानि बे आदानि कम्पानिखौ गावनि हायावनो लुनानै लाहैथों प्रमोद बर'आ सासे गुन्दा रानि बे बाथ्राखौ दिनै बर' बिमा माखासेफ्रा बुंदों अब्ला रायजोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे जोंनि बर' बिमाफ्रा दिनै प्रमोद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लादो प्रमोद बर'आबो सासे गुन्दा गारिसो बियो मोनथिबाय बे गुन्दा नारिसो बियो जोंनो बेखौ प्रमोद बर'नि ब्लगखौ जोंनो नाङा गावनि न'आव बानायनानै लायैथो जोंनो नाङा बेखौ जोंनि जायगायाव जों सोआ जोंनो नांगौ हा जोंनो हा नांगौ गाव लाबोदों गावनि न'आव सोनानै लायथो बे खामानिखौहाय लायथो जोंनो नाङा दिनै देवानिफ्रा जोंनाव फाननानै हाखौ जानो नागिरदों जोङो बेखौ जोङो दालालिखौबो जोङो सोआ जोंनो नाङा आदा कम्पानिबो जोंनो नाङा अब्ला मानव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय आरो नुखाबाय नङा होनब्ला दिनै जोंनि बर' बिमा माखासेफ्रा दिनै प्रमोद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो दिनै प्रमोद बर' सारा सासे गुन्दा रानि बे बाथ्राखौ मानो बर' बिमाफ्रा बुंनो गोनां जाखो आरो बर' बिमाफ्रा दिनै मानो प्रमोद बर' सारखौ रागा जोंखो नोंथांमोना खोनाखाबाय नङा होनब्ला अब्ला दायो दङ जोंहा बिस्वजित दैमारि सारा दिनै प्रमोद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों BPF नि जानानै दिनै बिस्वजित दैमारि सारा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायलांदो बिस्वजित दैमारि सारनि बिबुंथि নমস্কাৰ বিপিএফক ভোট দিয়ক নাঙলৰ চিনত মই অনুৰোধ কৰিছো হাগ্রামার সরকার বিটিসির দরকার হাগ্রামার সরকার বিটিসির দরকার আর হসা কই দরকার যদি কেনেবা কয় রাইজে কার বা ভোল পুটে মানে কি কয় ভুল পটে পরিচালনা করার গুছি যায় 5 বছর চকুর পানি মুছি উপায় নহোৱা হব अब्ला मानव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नङा होनब्ला दिनै मानव गेदेर बिस्वजित दैमारि सारनि बिबुंथिखौ दिनै BPF नि जानानै भट मानो बिखो लोगोसे UPPL नि हेंथायै प्रमोद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनानो मोनखाबाय दा दिनैनि गुबै टपिकआनो जाहैदोंमोन जोंहा दिनै माखासे जोंनि बर' बिमाफ्रा दिनै प्रमोद बर' सारखौ मानो रागा जोंखो मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंखो मानो गुन्दा रानि होननानै बुंनो गोनां जाखो प्रमोद बर' सारखौ प्रमोद बर' सारा सासे BTC नि चिफ आरो बे BTC नि चिफखौ दिनै जोंनि माखासे बर' बिमाफ्रा मानो गाज्रि बाथ्रा बुंनो गोनां जाखो दा बाथ्राया बेसो नङा होनब्ला रायजोफोर दिनै गोबां दुखु मोननाय फोरमायदों जोंनि माखासे बर' बिमाफ्रा थारैनो प्रमोद बर' सारा बा थामहिनबा UPPL सरकारा जोंनि BTC आव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय जेबो मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै नामा बिनि थाखायनो दिनै जोंनि माखासे बर' बिमाफ्रा रागा जोंनाय फोरमायदों आरो दुखु मोननाय फोरमायदों नङा होनब्ला रायजोफोर फारसेथिं जोंहा बिस्वजित दैमारि साराबो दिनै UPPL नि हेंथायै बाथ्रा बुंदों थारैनो फैबाय थानाय BTC इलेक्शनाव बबे मोनसे दोलोआ बा बबे मोनसे आफादा दिनै जोंनि BTC नि गोदान चिफआव जायगा मोनहैगोन थारैनो BPF ना UPPL आनो फिन खेब BTC नि चिफ जाबावनो हागोन नामा बा UPPL आनो फिन खेब सरकार दाबावगोन नामा दा बाथ्राया बेसो APB हानजा लोगोसे BPF हानजा UPPL हानजा जोंनि बर'नि मोनथाम पलिटिकेल हानजाया जाहाथे खौसे जानानै जाहाथे इलेक्शनखौ गेलेयो आरो फैबाय थानाय BTC इलेक्शनाव जाहाथे BJP खौ बोख्लायनानै BJP खौ जोगारनानै जे जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रानो दिनै खौसेयै जाहाथे जथायै बिथांमोना सरकार दायोब्ला निश्चय जोंनि बर' हारियाव जौगानाय फैगोन होननानै आं सानो अब्ला रायजोफोर नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नङा होनब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय रायजो राजा लोगो नोंथांमोन